लोगोफोरनि आखसाया एसे देरलायबाय जोंना लाथा एम्फौआ दिनै आं माइ गायनो थाङाखै आरोना ओमफ्राय बेखौनो नायना थानो होननानै नायनो हागोन बेयाव बिलाइ होनो जाबाय आरोना बेखौ सुनोसै मुथा खाना दोनदों आरोना एसे खानो दंबावो एसे खोबना दोनदों ओमफ्राय आं दा नैबेखौ हैनो लांसै बे दा बेयाव बाखांजोबगोन आरोना बेखौनो होनोसै ओमफ्राय बेफोराव दा उनाव होगोन बैखिनियाव मुथासे होबावनांगोन नैबेखिनियाव बिलाइखौ इयाव जमा खालामना दोनदों आरोना खानानै मुथा मुथा खाना दोनदों ओमफ्राय नै बिलाइ जाजोब्बाय गथे जाजोब्बाय नै बेनि खिया नै माबायदि आं दा बेयाव बिलाइ होनो सुनोसै आरोना लोगोफोर बे जाखांबाय दानि फुङाव होदोंमोन आरोना बेखौ नै एसे फिसा फिसामोन आरोना नै दिनै देरबाय नायनो हागोन देरजोब्बाय बिलाइ नागिरबाय थादों आरोना लोगोफोर बिलाइ होनोसै आङो बेखौ सुना दोनखादोंमोन आरोना लोगोफोरनि बेखौ एसे दास्ताबना होनोसै बिलाइखौनो होआखै दासो होनायदों बेखिनियाव होनांगोन
बेखौ बिदिनो होनसै बेखौ माबोरै आइमोनासो होयो नालाय ओंखायनो रोङा जाहैबाय बैखिनाव मोनसे होबावनांगोन बैखिनाव ओमफ्राय बिथिंजाय मोनसे होबावनांगोन नै लोगोफोर नैबे बिबारखौ सिनायना सिनाया लोगोफोर ओमफ्राय नोंसोरनि जा मा बुङो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदे जोंनि जा बेखौ माबा होनना बुङो आरोना मा होनो थुकुना बिबार होनना बुङो आरोना सोरनि जा मा होनो कमेन्टआव खोन्थाहरदे लोगोफोर नै बाजैया बासिबाय दं ओमफ्राय नै बिथिं आरो मैगं संबाय थादों आरोना ओमफ्राय नैबे आरो अमा बिबुजों आलुजों एवदों आरोना एसे रोसि लाखिदों नायनो हागोन बिराद मोजां मोदोमदों आरोना दिखांनो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय